गोग्गो समाज दानो थाखाय जों बयबो ओंखारबो। ओंखारबो, ओंखारबो। गोग्गो समाज दानायाव बयबो बाहागो ला। बाहागो ला, बाहागो ला। गोग्गो समाज दानायाव बयबो बाहागो ला। बाहागो ला, बाहागो ला। हारिनि जेंना खामानि मावनायनिफ्राय गोजानाव था। गोजानाव था, गोजानाव था। हारिनि जेंना गोनां खामानि मावनायनिफ्राय गोजानाव था। हारिनि जेंना गोनां खामानि मावनायनिफ्राय गोजानाव था। समाजनि मोजां खामानि मावनो थाखाय आवगायबो। जै बर' हारिनि, जै बर' हारिनि। बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गेदेरथार माव बिथांखि आबुं जांख्रिथायनि गोलाव हान्जा सुरनाय बे हाबाफारिनि जा गोजोन हान्जा सुरगिरि, बेखौ दिनै बलांगुरि गामिया बरायनो थाखाय आगबारायदों। बेखायनो गिबि गिबियावनो बिथांमोननिसिम मानगोनां आफादगिरि बेदावादाखौ बे समाव फंनैसो बिबुंथिनि गेजेरजों। उन्दै उन्दैफोरखौ फरायबाय था मोजाङै ना। साबायखर थाबाय जोंनिसिम बे समाव।